बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 2 डिसेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो आंनि फारसेथिंजायनिफ्रायबो गुरै खावलाय हरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बरा लिरथिखौ दैथायहर, लोगोसेनो अनसायलांबाय था। बाक्सानि रैदोम बर'नि नों, बिस्वनाथनि सनिया बसुमतारीनि आं गावखौनो बाख्नायना लाना, बाक्सानि सबिराम बर'नि जिलिर, चिरांनि रश्मि गयारीनि दंखायो, क'क्राझारनि केशब बसुमतारीनि बिबार, बिबारि बर'नि सिलिंखार, बाक्सानि सबिराम बर'नि गोथां सिमां, अनिल कुमार ब्रह्मनि सोदोबनि सोलेर, बाक्सानि रैदोम बर'नि मा बुंनो, गोदान दिल्लीनि हेमन्त स्वरगियारिनि जिउनि फारिलाइ आरो क'क्राझारनि मेहेर बसुमतारीनि जोहोलाव खन्थाइया सेबखांजादों आरो मायाराम बसुमतारीनि बेखौ मानो बावनो हाया सुंद' सल'आबो सेबखांजादों।